गोबाव समनिफ्राय आङो खस्थ' खालामबोनानै हारिखौ मोनसे लामाजों मोजां थांनो साननानै थैसिम खामानि मावबोबाय। दा बेनि सायाव जे आंनो हारिनि गाज्रि जायोबा माथो बुंनो। अब्लाबो आङो पार्टिखौ नागारनो सानाखै। गोजौनिफ्राय सोरबा सासेया आंखौ खबर लाबा हामगौ होननानै आं नेबाय थादोंमोन, नाथाय रावबो खबर लाया। खिन्थु आं सोंहरदोंमोन, टिसिनावबो सोंहरदों आरो सासे चेयारमेन लोगोनावबो सोंहरदों, खामानिया बबे मार्क, फैसानि मुङाव मा होगोन बेखौ आङो क्लियार लाहरदोंमोन। आरो फैसा बिगोमाबो सोंदोंमोन, नों आं जे नोंनो एथ' हरगोन, नोङो मा आंनो होगोन? बेहाय सोंनाय फिननाय जालायनानै फनबो फैयाखै। मेम्बारफोरनावबो रावबो फन फैयाखै, इन्टेलेक्सुवेलनावबो फन फैयाखै। चेयारमेन हिसाबै जों बयखौबो लेंहरनानै पार्टि ब्लकआव बेदर जानायनि मुङावहाय जोंखौ खावलायदोंमोन जे साफ्रोमबो चेयारमेना खाना जानायनि मुङावहाय एसे डनेसनखौ खालामनांगौ आरो रायजो राजाफोरखौ गोजोन होनांगौ होननानै। ओमफ्राय आंथ' बुंबाय जायाखिसै। दा बे समावहाय आंबो फैगोदानसो न'आव। ओमफ्राय फिसालायाबो अखा आं फैनाय जायाखिसै, मानि थाखाय फैयाखै। खबर मोनबाय अखानायैनो माने खाना जानायनि थाखाय फैसा हरनांगौ। दा बेवहाय फिसालायाबो गरम जाबाय, न'खरावबो गरम जाबाय, बयनिबो न'खराव बिदिया जाखायोखा। खिन्थु आं जे हरनो हायाखै, बे दायाव जे आंखौ बिदि गोबां बदनाम खालामबाय, आं बेनि सायाव बिराद दुखु मोननाय थादों। दा आङो साउथ गंगिया VCDC चेयारमेन हिसाबै मिडिया बिथांमोनखौ आं गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय अननायखौ जासिहरग्रोबाय फुंबिलि समावहाय। दा आंनि साउथ गंगिया VCDCआवहाय मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। दा बेखौ आं साफ्रोमबो मेम्बार आरो आंनि वार्कार बिथांमोनखौ लेंहरनानै मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों बयनिसिमबो मिथिसारहरनो लुबैदों। मानो होननानै बुङोबा, आङो गोदो गोदायनिफ्रायनो बर' जाथिनि थाखाय भलन्टियार कर्सआव मावबोबाय आरो बर' हारिनि जारिमिनखौ लानानै बड'लेण्ड सोरजिनायनि मोनसे सिमांखौ लानानै आंबो नांथाबबोबाय। दा बे समावहाय आङो थांनाय MP इलेक्सनावहाय जोंहा जयन्त बसुमतारी सारखौ जोङो गोसो मोदोम जिउ होनानै मोनफ्रोमबो गामियाव मेम्बारफोरखौ लानानै मबिलाइस खालामदों। दा बेबायदिनो आंनि माबायावहाय VCDCआव मोनफ्रोमबो सेन्टारावहाय जेनाखै। आंजों लोगोसे गोबां माने दरंगाजुलिनिबो सासे एक्सपार्ट कमिटिनि फैनानै बेरायफादों। आरो बेजों लोगोसे सेरफांगुरिनि सासे माधब सेबा कमिटिनि सासे प्रेसिडेन्ट बिथाङाबो बेरायफादों। बिथांमोनानो मिथिजोबगोन दा आंनि फिल्डआ माबायदि। दा बे खेथ्रआवहाय देरहानायनि उनाव आं जे चेयारमेन हिसाबै जों बयखौबो लेंहरनानै पार्टि ब्लकआव बेदर जानायनि मुङावहाय जोंखौ खावलायदोंमोन जे साफ्रोमबो चेयारमेना खाना जानायनि मुङावहाय एसे डनेसनखौ खालामनांगौ आरो रायजो राजाफोरखौ गोजोन होनांगौ होननानै बिथोन हरदोंमोन। बे समाव आङो राजि जादोंमोन। खिन्थु आं सोंहरदोंमोन, टिसिनावबो सोंहरदों आरो सासे चेयारमेन लोगोनावबो सोंहरदों, खामानिया बबे मार्क, फैसानि मुङाव मा होगोन बेखौ आङो क्लियार लाहरदोंमोन। आरो फैसा बिगोमाबो सोंदोंमोन, नों आं जे नोंनो एथ' हरगोन, नोङो मा आंनो होगोन? बेहाय सोंनाय फिननाय जालायनानै बिथांमोनहा एम रिगाखौ गोजोननाय मोनाखै। बेनि थाखाय आङो रांखौ माने जगायनो हायाखै। दा बेवहाय आं सासेल' रायलायाखै, ओरैहाय जोङो उथुम जाबानाव आं थांदों, बेनावनो आं अखा थंब्लेद उन्दुनानै फैदों। टेनसनजों आङो माने गासिबो साननायमानि जायैयाव बेनावनो हर थाबोदों। आरो फनजों आं कन्टेक्ट खालामदों, बड'फोरनि बिफननावबो आं कन्टेक्ट खालामदों, दुरजय बिथांनावबो आं फन खालामदों। माने फैसा गैया बेफोरबायदि होननायलाय जेरैबो जायैयाव आङो फुङाव सिखारनानै फैनानै न'आव बुंफैबाय हायाखिसै, नोंथांमोनहा हायोबा खालामदो होननानै आङो बिथांमोननो फन खालामहरनाय जादों। दा बेवहाय फन खालामहरनानै बिथांमोना सासे फैबाय, फैनानै सोंफैबाय खामानिया बोरै जाखो। ओमफ्राय आंथ' बुंबाय जायाखिसै। दा बे समावहाय आंबो फैगोदानसो न'आव। ओमफ्राय फिसालायाबो अखा थंब्लेद आं फैनाय जायाखिसै, मानि थाखाय फैयाखै।
खबर मोनबाय अखानायैनो माने खाना जानायनि थाखाय फैसा हरनांगौ। दा बेवहाय फिसालायाबो गरम जाबाय, न'खरावबो गरम जाबाय, बयनिबो न'खराव बिदि जाखायोखा। खिन्थु आं जे हरनो हायाखै, बे दायाव जे आंखौ बिदि गोबां बदनाम खालामबाय, आं बेनि सायाव बिराद दुखु मोननाय थादों। आरो फरायफुबाय थानाय गथ'खौ जे बिदि बदनाम खालामदों, बिनि थाखाय आं बिराद गोसोआव दुखु मोनदों। अब्लाबो आङो पार्टिखौ नागारनो सानाखै। गोजौनिफ्राय सोरबा सासेया आंखौ खबर लाबा हामगौ होननानै आं नेबाय थादोंमोन, नाथाय रावबो खबर लायाखै, फनबो फैयाखै। मेम्बारफोरनावबो रावबो फन फैयाखै, इन्टेलेक्सुवेलनावबो फन फैयाखै। दा माबोरैहाय बिदि आंखौ डिजार्भ खालामनो हाखो, बिनि सायाव आंनाव गाबखांनाय फैदों आरो आङो लामा नागिरनो गोनां जादों। खार'ना मा बे एसे एनै माने गोरोन्थिफोरखौ खेमा होनो हायै जाहोना मा जाथावगौ, बेयाव आं एसे दुखु मोनदों। आरो आं दासिमबो नेनानै दं, जाहाथे फैनानै गोजौनिफ्राय फैनानै मा जामारदों बेखौ खेबसेबाबो फैनानै जाहाथे रायजो राजाफोरजों लोगोसे मेम्बारफोरखौ लानानै मोजाङै मोजां सावरायजानो आं लुबैदों। आरो बेनिफ्राय आंखौ जे बुंदों अनेक माने सरकारनिफ्राय फैनाय जिनिसफोरखौ माने बियो रायजो राजाफोरनो बिलाया माया बेफोरबायदि। अफिसावहाय सियार आलमारि फैदोंमोन, बेखौ आङो अफिसा जानद्राय हिसाबै बे ओनसोलना बर्डार हिसाबै गोजानाव थांनो बानायलाय आं न'आवनो बे गोनां गोनां लेखाफोरखौ दोननो थाखाय आं आलमारिखौ दोनदों। आरो जुदि बिसोर दाबो आंखौ दिनै जानो लुगैदोंबा आं दिनैगोन, बाहाय आंहा जेबो प्रब्लेम गैया। मोनसे कम्पिउटार फैदों, कम्पिउटारखौथ' आङो आदित्यनो हरबाय, गावनो लाखिखादों संगे संगे। आरो मोनसेया जाहैबाय माइकआथ' बेनावनो दंहैजोबसै दा, आदित्यनावनो। आरो बेनिफ्राय सियारफ्राथ' सियार अफिसावनो दोनखादोंमोन। दा अफिसनिफ्राय आंबोथ' हारसिं कभार खालामनो हाया, अफिसियेलि बिराद खामानि थायो, जोबनो गैयै खामानि। दा रायजो राजाफोरनि खामानि बिसोर मावनो ना बे सिआरटिखौ बिसोर डिउटि खालामनो, बे बिथिङाव आं गासिबो सोरबिथिं खामानिखौ आं डिउटि लाजोबनो हाया। दा बेवहाय नांगौ जायोबा प्राइमारियाव ज' सावरायनानै सिआरआ बहा थांजोबखो बेखौ सावरायनो हागोन। ओमफ्राय दाख्लै फैदोंमोन निउ इस्लामपुर टार्निंआवहाय मोनसे 335 सलार लाइट दङ, बेखौ लांनानै बे लामायाव गारहैनानै सोर लाङोबा बिनि रिक्सखौ सोर लागोन, बेनिखायनो आं दोनहैयाखै। बेखौ माने धालाय खालामनानै फाउन्डेसन खालामनांगौबा बाहाय 5,000सो थांगोन, बिनि खरसाखौ आं होनो हायिलाय आं लांनो हायाखै। महेन्द्रपुर कमिउनिटि हलाव मोनसे दङ हम सलार, बेखौथ' आं हरबाय। आरो बेनिफ्राय स्टुडेन्ट बाजार मोनसे दङ स्ट्रिट लाइट 335, बेखौ लांजोब्बाय बिसोरो, फाउन्डेसन खालामथ'वाखै। दा बिथांमोनहा गावसोर खालामनोसै होननानै लांदों। आरो बेनिफ्राय टेबोल चेयारखौथ' आं बुंखाबाय, आं बेखौ लांनानै दोनहैगोन, बाहाय आंहा जेबो प्रब्लेम गैया, आंनिबो नंखाया, आं रायजोनिखौ आं दोनहैगोन। नोंथांखौ बिजौखांनायनि सिगां ब्लक लेभेलनि पार्टिनि आरो जिल्ला बा जिल्ला लेभेलनि पार्टिनि दैदेनगिरिफोरखौ सावरायनाय जायाखै नामा? जेबो कनसार्ट गैया, जेबो कनसार्ट गैया। डाइरेक्टलि नोंथांखौ डिजल्भ खालामबाय? डाइरेक्ट डिजल्भ खालामबाय। दा माबोरै खालामखो आं बेखौ बिराद गोसोआव दुखु मोनदों। नोंथाङा मा हास्थायो बे समाव नोंथाङा? दा आंथ' हास्थायो आंनि सायाव रायजो राजाफोर बिराद खामानि दं हिसाबै फोथायनाय दं आंनि सायाव। दा बिथांमोनहा आंखौनो थाजानो लुगैयो। सोरनि दैदेननायाव नोंथांखौ डिजल्भ खालामनाय जादों? बेथ' प्राइमारिनि सायाव जाहैबाय। प्राइमारिया आंनो फनबो हराखै आरो माने प्रब्लेमखौबो देखायाखै। खालि बै माने खाना जानायनि सायाव सावरायनायावहाय रायलायफैनाय, बेनिफ्रायनो आरो जेबो रावनिबो फन गैया। दा बिसोरो दिनैहाय ब्लकआवहाय मोनसे डिसिसन लादोंमोन जाहैबाय, मेम्बारफ्रा गासिबो थांजोबनांगौ। दा मेम्बारफ्राथ' बिसोरजों थाङा, पाब्लिकआ माने बयबो दुखु मोनजोब्बाय। आरो बेखौ जुदि नंखाय नंदोंबा फिल्डआव फैनानै पाब्लिकखौनो सोंनो हागोन। नोंथांनि बिसिडिसिनि सिङाव मोनबेसे गामि दङ? आंनि बिसिडिसिनि सिङावथ' गासै 17टा दङ। गासै 3 गामिजों मोनसे गामि हमदों आङो मेम्बारखौ। खिन्थु सावथालफ्रा 2 गामि एक्सट्रा फिसा फिसा दङ। दा बेखौ लानानै 18टा गामि जायो। दा बेवहाय बिसोरबो आंनि सायाव बिराद दुखु मोनदों। माने आङो सावथाल भाषाबो रोंगौ जाहैबाय, राभाबो रोंगौ। आरो थांनाय फैनाय हर सान बिसोरो आंखौ लेंहरो, रायलायो। डेभेलपनि सायाव
बिसोर दाबो आंखौ हास्थायनानै दं। नोंथाङा बे समाव हायार अथ'रिटिनिफ्राय नोंथांखौ फैनानै सावरायफैनायनि गेजेरजों बे जेंनाखौ फोसाबस्रांजानो लुबैयो नामा नोंथाङा? आंथ' फोसाबजानो लुगैयो। माने गोबाव समनिफ्राय आङो खस्थ' खालामबोनानै हारिखौ मोनसे लामाजों मोजां थांनो साननानै थैसोम थैसोम खामानि मावबोबाय। दा बेनि सायाव जे आंनो हारिनि गाज्रि जायोबा माथो दुखु मोनो। बे साउथ गंगिया VCDCनि चेयारमेननि फिसाज्ला जे प्रमद बर' सारखौ मा रोंगौ बेलाय मा दैदेननो रोंगौ मागौ होननाया मिसा खोथा। बेनिफ्राय जोंनि 6 नं कुसुगाव समस्तिनि मानगोनां EM उकिल मुसाहारिखौबो बिदि बुंथा थुंथा होननाय बेफोर नंखाय। बाथ्राया जाहैबाय आंनि माखासे बयजोंबो प्रेसार खालामजानायावसो बिफाखौ बुंदों। माने बयजोंबो बिदि सावरायजानाय बखिजानाय मानो बिदि जानांगौ होननानै आंखौसो बिफाखौसो बुंथा थुंथा होनदों। बेखौ सोरबा जोंनि चिफ सारखौ बुंनाय जायाखै आरो EM सारखौबो बुंनाय जायाखै, सोरबा लिडारखौबो बुंनाय जायाखै। खालि बिफाखौसो माने बेफोरबायदियाव माने आंखौ सोरबिथिं माने साखा-फारा नङागारा माने राजि जानाय बेफोर खोथाखौ लानानै आंखौ बुंदों बिफाखौ। दा बेवहाय जे जोंनि हाइ लेभेलनि माखासे दैदेनगिरिफ्रा सासे बा सानैनि खोथाखौ लानानै जे बिदि नंगौ साननाय आरो आंनि सायाव मोनसे बिराद माने गाज्रि नोजोर लानाय, बेखौ आं बिराद दुखु मोनदों। दा बे समावहाय आङो जायफोर माने प्राइमारिनि फैदोंमोन, बे फैनायाव आंनिनो सासे वार्कार लोगो दंमोन। बेनि मुङानो जाहैबाय उपेन बर'। बिथाङा दङमोन। सोरबा CM सारखौबो रायाखै, प्रमद बर' सारखौ माबाखौबो उकिल मुसाहारि सारखौबो रायाखै। खालि बुंदोंल' बियो माने नोङो जुदि फैसाखौ हरनो हाखालाबा रिजिगनेसन होदोलै बाबा बिदिल' होनदों। आरो मोनसेया जाहैबाय नांगौबा BJP आव थांदो बिदि होनदों आरोखि। खिन्थु रागाजों माने बयनिबो न'खरावथ' बिदि रावबो नांलाय खमलाय गैयाजासे माने संसार जानो हाया। बयनावबो जायो न'खरा बिदिया। दा थाखा फैसानि खोथायावहाय एसे एनैयाथ' न'खराव गरम जाखायो। दा बेनिखायनो हाइ लेभेलनि मानसिफ्रा जे नंगौ नङा आरो बे बाथ्राखौ मानि थाखाय बिदि जाखो एसे माने खबर लाफैयोबा बा सोरनिबा दारै एसे माने सोंनाय फिन्नाय खालामोबा मोजां जागौमोन। आं बेखौ माने आसा खालामदोंमोन आरो नेबायबो थादोंमोन। नाथाय दिनैसिम आंनिसिम रावनिबो फन फैयाखै। आं दा बेखौ आं नेबाय थागासिनो दङ। बिथांमोनहा मा सानदों, जुदि फाइनाल जाबायबा फाइनाल जाबाय आरो जुदि जायाखैबा जायाखै। बेखौ आं दासिमबो नेगासिनो दङ। आरो नंखाय नंदोंबा बे सासे मानसिनाव सोंनो हागोन। बेयो आं जे फिसाज्लानि मुङाव फिसाज्लाखौ बेबायदि बुङाखै होननानै आं बुङो। दा जेनेबा बे साखियानो दंखायो, बे बिथांनाव सोंनो हागोन एसे। आंनो दङ। जिखुनु जाया जेबोथ' बुंनायाथ' बुंखायाखै।